खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बीटीसी हाग्रा बिफाननि EM जेम्स बसुमतारीनि रोखायै मिथिहोनाय बिथाङा फोरमायथिदों दि बीटीसीनि हाग्रा ओनसोलखौ सोरबा स्रोदै दंफां आरो हाग्रानि जिब जुनारफोरखौ बुथारखोमादोंब्ला आरो बेनि रोखा फोरमानखौ जोंनिसिम सफैयोब्ला बेनि सायाव जों लोगो लोगो आयेन बादियै थोंजोङै जेलाव दैथायहरनाय जागोन। बेवहाय रावखौबो निमाहा होनाय जानाय नङा। सिगांनि खोथाया आलादामोन आरो दानि खोथाया आलादा आरो जायफोर बिथांमोना हानि फोरमान बिलाइ मोनखानानैबो बिथांमोना जुदि गोदान हाग्रा दानबावोब्ला बिथांमोननि हा फोरमान बिलाइखौबो केन्सेल खालामनानै होनाय जागोन होननानै रोखायै मिथिदों EM जेम्स बसुमतारी बिथाङा। आसाम आरो सोनाब बंग सीमा ओनसोल श्रीरामपुराव गोबां बिबांनि ड्राग्सफोरखौ हमनो हादों आसाम पुलिसआ। आसाम सोनाब बंग सीमानि श्रीरामपुराव पुलिसनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय आयेन बेरेखायै लाबोनाय गोबां बिबांनि ड्राग्सफोरखौ पुलिसआ हमनो हादों। श्रीरामपुर सीमानि नाका चेकिंआव पुलिसआ गंसे AA01 PC 5673 नम्बरनि गंसे कन्टेनार ट्राकजों लोगोसे बेफोर ड्राग्सफोरखौ हमनो हानाय जादों। ट्राकनि सिङाव थानाय मोनसे चेम्बारनिफ्राय बे ड्राग्सफोरखौ बोखांनो हानाय जादों। ड्राग्सजों लोगोसे पुलिस बिफाना ट्राक सालायगिरि आरो सासे हेफाजाबगिरिखौबो हमनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला बे ड्राग्सफोरखौ गुवाहाटीनिफ्राय सोनाब बंगनि सिलिगुरिसिम लांनो नाजाबाय थानाय समावनो गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों हमनो हानाय जादों। बे हमनो मोननाय ड्राग्सनि लिरथायखौ गासै 1.5 केजि जागोन होननानै मिथिहोदों आसाम पुलिसआ। गंसेनि उनाव गंसे गोबां फारि फारि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ गोमालांनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। बेनि गेजेरावनो फिन आरोबाव फोरोंगिरिनि आंखालाव जोबलांनायनि लामायाव दंसै सुभाष बर' गोसोखां बर' गुदि फरायसालिया। खौरां मोननाय बादिब्ला दायो सुभाष बर' गोसोखां गुदि फरायसालिया थैनायनि लामायाव। रायजो राजाफ्रा रां खांनानैसो बे फरायसालियाव फोरोंगिरिखौ थिसननो गोनां जादों। बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय नारा नाथा नाजादों टेंगि बस्तिनि गोरिब गुन्द्रा रायजो राजाफ्रा। नाथाय बे फरायसालिनि हेंथाया नुजाथिदों फोरोंगिरिनि आंखालाव। बेखायनो बीटीसी सोरखारखौ खावलायदों थाबैनो बर' फोरोंगिरि थिसनहरनो थाखाय। दैज्लां बोथोराव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनाय टेंगि बस्तिनि बर' रायजो राजाफ्रा 15 किल'मिटार जानथायसिमहालागै डिमाकुसियाव बर' बिजोंजों फरायहोहरनो गोहो गैया खुदियाफोरखौ। बेखायनो थाबैनो राहा खालामना होनो थाखाय बीटीसी खुंथाय जायगानि MLA बिथांमोनखौ खुथार खुथारै खावलायहरदों टेंगि बस्तिनि रायजो राजाफ्रा। सापागुरियाव बीटीसी सोरखारनिफ्राय होनाय हाखौ लानानै दान्थे बिदान्थे सोमजिदों। बावैसो सान सिगाङाव आइजोफोरनि मोनसे हानजाया गावसोरनि हाखौ माखासे थिकादारफ्रा सेनो नाजानायनि अजदखौ होदोंमोन। आइजो मिलन समबाय समिति मुंनि मोनसे हानजाया स्टेडियाम लुनो नागिरनाय हाखौ गावसोरनि हा होननानै बुंनानै लादोंमोन आरो बे हाखौ लानानैनो सापागुरि दखरा बाजार आफादा खेंफोरथि होफैनायखौ नुनो मोननाय जादों। सापागुरि दखरा बाजार आफादा बे हाखौ लानानै मोनसे खौरां मेल बानजायदों। बिथांमोना अजद होनाय बादिब्ला आइजो मिलन समबाय समितिया बे हाखौ गावसोरनि होननानै बुंनानै लादों नाथाय बेनि सायाव बिथांमोना जेबो हानि रोखा फोरमान बिलाइखौ दिन्थिनो हायाखै। बेनि अनगायैबो बे सोरखारि हायाव आयेन बेरेखा गंसे नखराबो न' लुनानै थानायनि अजदखौ होदों बिथांमोना आरो बे हाया आइजो मिलन समबाय समितिनि नङा होननानै फोरमायथिदों सापागुरि दखरा बाजार आफादनिफ्राय। कोनबा एटा दुटा कोनबा थायत कोनेबा गस काटिसे सेक्रेटकै कोनेबा किबा এটা জীৱ জন্তু মাৰিছে এইটো আমি যদি প্ৰমাণ আৰু আমি যদি দেখিবলৈ পাওঁ তেওঁনে লগে লগে কোনে গছ কাটিছে কোনে জীৱ জন্তু মাৰিছে একেসকলক ডাইৰেক্ট মানে আইনগত হিচাপে জেলত দিয়া কোনো এক্সকিউজ নাই। আগৰ কথা বেলেগ বৰ্তমানৰ কথাটো বেলেগ। বৰ্তমান আমি একেবাৰে লিগেল আমি বিচাৰো আৰু আমি সকলো ৰাইজৰ মানে আমি সহযোগ আমি বিচাৰো আৰু যি মানুহবিলাকে ল্যান্ড টাইটেল পাইছে অলৰেডি ল্যান্ড টাইটেল পাইছে as per the act of 2006 forest act land right এই মতে যি মানুহবিলাকে ল্যান্ড টাইটেল পাইছে এই ল্যান্ড টাইটেল পোৱা মানুহবিলাকেও যদি কতবা নতুন জংগল যদি কাটিব গৈছে থাকিছে এই মানুহবিলাকক যেতিয়া চিনাক্ত হ'ব তেখেতৰ মানুহ তেখেতৰ ল'ৰা তেখেতৰ দেউতা এনেকুৱা যদি আমি চিনি পাওঁ যদি প্ৰুফ পাই তেনেহ'লে তেখেতৰ ল্যান্ড টাইটেলটো কেনসেল কৰা হ'ব। जिहेतु बहुत माने दुखुआवनो दङ दुखुजोंहाय फोरमायनो हास्थायदों माने सरकारा थाबैनो जोंनि बे समस्याखौ जों सुफुङो। जिहेतु 1991 11 एप्रिलाव जिहेतु मुंख्लं जानाय बिथां सुभाष बर' बिथांनि जे मुङाव जि स्कुलखौ गायसननाय जाबाय मोनसे आसा लानानै बेयाव थानाय बर'फोरा जाहाथे गावनि रावखौ सोलोंनो हायो गावनि बिमानि रावजों फरायनो हायो बेखौ मोनसे आसा लानानै बेखौ स्कुलखौ गायसननाय जादोंमोन। नाथायबा दिनै बेबायदि अबस्था आरो जिहेतु जों मिन्थिगौ बीटीसी सरकार गासै बर'आनो गोजा लिडारफोरा बेखाय बियो इमान गिदिर खौरांबो नङा जे बेयाव
सासे फोरोंगिरि हरनो थाखाय दैथायहरनो थाखाय बारा गिदिर खौरां नङा बेखायनो सरकारनिसिम गुरै माने खावलायहरनाय थाबाय जेन थाबैनो जोंनि बे सुभाष बर' मेम'रियेल स्कुलाव LP स्कुलाव जाहाथे थाबैनो फोरोंगिरिखौ दैथायहरो बा हरो आरो जिहेतु जों बर' बे रायजोफोरा जों साननानै जिहेतु जोंनि बे रावा थांना थानांगौ बा जोंनि बे स्कुला थांना थानांगौ होननानै जोङो फैसा खांनानै दायो दैदेनबाय थादों 2 बोसोर जाबाय सासे फोरोंगिरि जों लाखिदों जों गावनि फैसा खांनानै बे स्कुलखौ फोथांना लाखिबाय थादों बेखायनो सरकारनिसिम गुरै खावलायनाय जों थाबैनो जोंनि लागै जों सासे फोरोंगिरि हरो बर'निनो BTC सरकार थानानै जोंहा दा बेयाव बेसेबा बोसोरनिफ्राय सुभाष बर' मेम'रियेल स्कुल थानानै जोंनि बर' स्कुलासो माने गोमालांनो हमबाय बेसेबा हारसा मिडियामासो थांना थाबाय बे हिसाबै जोंनि बर'नि गिदिर गोलावफोर थानानै जोंफोरा माने बर' रावखौनो जों जुदि सोलोंनो हायैनि थाखाय जोङो गोबां फोरमायसहायै माने दुखु मोनो आरो जोङो गोसोआव रायजोफोरा जथेस्थ' खस्थ' खालामनानै गथ'फोरखौ माने गुबुन गुबुन जायगायाव दैथायहरनानै फरायहोनो गोनां बाध्यता जादों आरो हाजिरा मुजिरा मावनानै जानाय थाखा फैसा थोब्लि माब्लि जायो बेनि गेजेरजों जथेस्थ' खस्थ' खालामनानै गथ'फोरखौ शिक्षा दीक्षा होनो गोनां जादों किसुमाना होनो हायियाव गथ'फोरा गाज्रि लामाजों थांनो गोनां बाध्यता जालांदों बेनिखायनो जोङो सरकारखौ जों खावलायनो नागिरो जाहाथे जोंनि बे स्कुलखौ थाबैनो जाहाथे जोंनो टिचारखौ होयो टिचारखौ होनानै जोंनि गथ'फोरखौ जाहाथे मोजां हिसाबै जोङो बिमानि रावजों सोलोंनो हानाय खाबुखौ जोंनो होयो आरो गथ'फोरा मोजां शिक्षा दीक्षानि गेजेरजों जायगाखौ मोजां खालामलांनो हायो।